नैबे गांसो नै रायजोफोर एकदम सोरांना सिखारग्रोमोना माने बेवहाय आथिं गानानै थायो आरो आं ना बेवहाय खर'फ्रा एसे थान्दा जानायनि मेगनफ्रा एसे थान्दा जानायनि नै ओमफ्राय उन्दुनो नागिरखो ना माखोलाय नोंलाय सि दानाया सेनानै लाबाय आङो जायगा सोरो जारलासैलै रायजोफोर बेफोरनोसै जोंनि न'आ नै बेफ्रावनो जायो बेफ्रावनो लोङो बेफ्रावनो थायो नै उफाय गैया माथो खालामनाय ससियेल मिडियायाव भाइराल जादों भिडिअ बर' समाजनि खामानि मावनाय दायनिगिरिखौ साजा होनाय बे बुस्थुआ माने फुरा भाइराल जागासिनो दं आरोखि आंथ' खननै खनथामसो नायनाया नोंथांमोनहाबो नुबाय जानो हागौ सोरनिबा चेनेलाव ओमफ्राय नुबायब्लाबो आंनि चेनेलावबो नायलांदो माने आंबो बे भिडिअनि सोमोन्दैनो एसेब्लाबो सावरायनो फैदों आंनि चेनेलनि थोरोबै थ' रायजोफोर गिबियावनो खुलुमनाय थाबाय गासैखौबो आंनि रिंका फट' चेनेलनिफ्राय लोगोसे आरो फिन खनसेबाव गासैखौबो आंनि फेमिलिस गासैखौबो गोथार गोसोजों बरायनानै लाबाय थ' नै लोगोफोर आं सानफ्रामबोनि बायदि माने गोदान ब्लग लाना फैदोंलाय नोंथांमोननि थाखाय नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासे नायलां जोबजासे नायाबा नोंथाङा बुजिनाय नङा भिडिअनि सिङाव आं मा सावरायगोन नोंथाङा अब्लासो बुजिगोन नायजोबब्लासो बेखायनो खावलायनाय थाबाय भिडिअखौ जोबजासे नायलां लोगोसे चेनेलाव सोरबा गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोसे बै बेल आइकनखौ थुनानै अलाव होनानै लादो सानफ्रामबोनि बायदि जे गोदान भिडिअआ नोंथांनाव आपडेट जानाय बायदि रायजोफोर भिडिअ थांदिनि आङो भिडिअ क्लिपखौ दा लास्टआवसो हैगोन नोंथांमोनहा भिडिअ क्लिपखौ लास्टआव नुनो मोनगोन जे आङो मानि थाखाय सावरायगोन बेखौ नोंथांमोनहा लास्टआव नुनो मोनगोन आं भिडिअ क्लिपखौ होना होगोन थ' चलो रायजोफोर बिदिबा भिडिअआव थ' रायजोफोर सावरायनांगौआ बेनो जेनेबा जाथाया अबे जायगायाव जादों आंथ' मिथिया आङो फेसबुकाव नुदों इउटुबाव नुदों भाइराल जादों खुब भाइराल जादों माने जाथिया बर' जाथि हिसाबै आंनि गावनिनो जाथि हिसाबै आङो माने बे भिडिअखौ बानायनाय जाहैबाय आरोना थ' जायगाखौ आं मिथिया अबे जायगायाव जादों अबे डिस्ट्रिक्टआव जादों बेफोरखौ आं खौनो बुंनो थांला थ' बेनो सावरायनांगौआ खानाय हानाय सासे हिन्जावनि खानायखौ माने फिसाइ दोनखारनायनि हानानै होदों खानायखौनो हिन्जावनि खानायखौनो थ' बेथ' बेसेबां गनायजाथाव बियो बर' समाजाव बे खामानिया माने सासे हिन्जावा सासे बिमाया जुदि गेदेरथार दाय मावोब्ला बिनि खर'नि खानायखौ हानानै होनाय अबेबा हिस्ट'रियाव बा अबेबा बर'नि जारिमिनाव बा अबेबा मोनसे हिस्ट'रि बुकफ्राव नटबुकफ्राव बा अबेबा बे खानाय हानाय दाय खानाय हानाय आयेना माने रुल पास जाखानाय ना आयेन बानायखानाय आं बेखौसो बुंनो नागिरदों जे सासे हिन्जावखौ दिनै बे बिमाया बे हिन्जावा बर' बिमाया दाय मावदों थिगैनो दाय मावनाया आङो बेखौ नाहोनाखै बे दाय मावदों दायया बियो मावदों खिन्थु बे दाय मावनायनि साजाया बेनो बे खर' हजानायानोमोन नामा बेनि दायनि साजाया बे खर' हजानायल'मोन नामा बर' समाजनि हिन्जावफ्रा बेसेबां गनायनो हायो बर' जाथिया बेसेबां गनायनो हायो बेखौलाय बे दायनि साजा जे मोनदों खानाय हाजानाय गावनि खानायखौ हाजानांगौ आं बेखौसो बुंगोन रायजोफोर बे खर' सिनजानायखौ माने खानाय हाजानायखौ आङो दुखु मोनदों आंनि बादिब्ला आरो माने बियो बेसेबां गिदिर दायखौनो मावबायमोन दाययाथ' दिनै मानसि हिसाबै बयबो मावो मानसि हिसाबै मानसिनि दायनि साजाया बे बर' बिमानि दायनि साजाया बे फिसाइ दोनखारबाय फिसा सानै गोनांखा बेनि दायनि साजाया बेना बे खानाय हाजानाय माने खानायखौ हानानै होबाय आरोखि ना बेनिखौ रायजो राजाफ्रा गावनि गामिनि रायजो राजाफ्रा थ' आंनिफ्राय सोंनाया बेनो रायजोफोर नोंथांमोनहाबो कमेन्ट खालाम सासे बर' बिमाखौ जोनोमनिफ्राय लानाय खानाय गोलाव जे खानायखौ बेनिखौ दायनि माबा मोनसे दाय मोननानै जे बेनि खानायखौ हनानै होनाया बे बेसेबां गनायजाथाव बेलाय बर' समाजावलाय ना बर' समाजनि बर' बिमाफोरनि माबा मोनसे दाय मोनबा गिदिर दाय मोनबा बे दायनि साजाया बर' बिमाफोरखौ दाय होनांगौआ दायनि साजा होनांगौआ खानाय हानायल' नामा खानाय हनायल' नामा रायजोफोर नोंथांमोनहा कमेन्ट खालाम आरो नोंथांमोनहा मोजां मोनदों ना गाज्रि मोनदों बेखौ आं बुंनो रोङा खिन्थु आङो गोसोआव दुखु मोनदों जे दायनि अनेकथा साजा थायो दिनै सासे मानसिया दाय मावोब्ला बेहा अनेक साजा थायो माबा मोनसेब्लाबो साजा थायो दस्रा खिन्थु खानाय हानायनि साजा थाया बे खुनु रुलाव खुनु आङो दिनैसिमाव
अबेबा लेखायाव अबेबा हिस्ट'रियाव आङो बेफोरखौ मोनफेराखै जे ज' हमनानै खानाय हनानै होनाय खानाय हानानै होनाय बेसेबां दुखुनांथाव। बेनि अनगायै दस्रा साजा हो, खिन्थु सासे हिनजावखौ सासे बर' बिमाखौ माबा मोनसे दाय मोननानै खानाय हानानै होनाया बे आयेननि बेरेखा बियो। आंनिबा आरो बर' समाजनिबा बियो आयेननि बेरेखा। बिनि खानाय हनानै होनाया बे बेसेबां गिदिर बेलाय, बाव बुङोब्ला अनेक गोथौयै बुङोब्ला अनेक बाथ्रा दंबावसो, नाथाय आं इसिग्राब गोथौयै आं लाङा बाथ्राखौ। खिन्थु बेनि जे दाय मावनानै साजा मोननाय, बे साजा मोननाया बे गनायथाव साजा मोननाय जायाखै। आं बेखौ नुहुरदों आरो जुदि खानाय हवालाबानो खानाय हायालाबानो दस्रा मोनसे माबा मोनसे साजा होथारनांगौथाय नोंगौ दायखौ मावदों थिगैनो, आयेननि बेरेखा दाय मावदों, अब्लाबो आयेननि बेरेखा खानाय हानानै होनायाबो आंनि बादिब्ला आयेननि बेरेखा जादों। बर' समाजनि बर' बिमाफोरखौ माबा मोनसे दाय मोननानै खानाय हानानै होनांगौ अबे जायगायाव लिरनाय दं? रायजोफोर एसेग्राब गोरों गोरा दं, बुजिनो गोरों मानसिफोर दं, बिसार खालामनानै माबा मोनसे दायखौ लानानै बिसार खालामनानै जोबथारनायाव मा खानाय हानायनिल' लामा नुबाय नामा बे हिन्जावखौ साजा होनो थाखाय? बेफोरबायदि जानाङामोन। आरो नेक्स्टआव जुदि माबा मोनसे दाय जायोबा हयथ' बेफोरबायदिबो दाजाबावथोंसै आरोखि ना रायजोफोर। माने दायाथ' नोंनावबो जायो आंनावबो जायो, बयबो मावो दायखौ, खिन्थु दाय मावनायनि अनेकथा साजा दं। दिनै हौवाब्ला दस्रा खोथा, हिनजाव मानसिखौ जुदि खानाय हानानै होनांगौआ बेथ' बिराद गिदिर बाथ्रा बियो। दिनै बे खानाय हानायनि सायाव बे हिन्जावा मा जानो हागौ? बे दायखौ मावबाय संसाराव थांनानै थानाय हिसाबै दायखौ मावदों, दायखौ मावा नङा मावफ्लांबाय, बुहुलाव गोरोन्थि जाबाय होनना बुङो बे बाथ्राखौ, बुहुलाव गोरोन्थि जाबाय। बे गोरोन्थिनि दाया दि एफाराब बेसेबां गिदिर दाय मावदों बियो, बेनिफ्राय देरसिन बियो साजा मोनबाय खानाय हानाया, बेनिफ्राय आरो देरसिन थैनायजों समान माने बियो साजाखौ दिनै मोनबाय। खिन्थु बेबादि साजाखौ होनो नाङामोन, माबा मोनसे दस्रा लाइनजों साजा होनो हायोमोन, खिन्थु बिनि खर'नि खानायखौ हानानै होनो नाङामोन। बे बर' बिमाफोरनि बावहाय गोबां मान सनमानबो दं, इज्जतबो दं। दिनै बुंनो थाङोब्ला गोबां बाथ्रा दं होनदां, आं माखासे बाथ्राखौ गोथौयै बुंला, ओरैनो आङो जास्ट नुनानै आं जा दुखु मोनदों, आंनि दुखुखौ आङो नोंथांमोननो सेयार खालामदों। आं नुनानै दुखु मोनदों बे बर' बिमानि खानाय हानायखौ। दिनै मानसिया गाज्रियानो जा, फिसायानो दोनखार बा फिसायखौ गोदान लानानै खार, फिसायानो थाथों, अब्लाबो माबा मोनसे दस्रा लाइन थायो हिन्जाव मानसिखौ साजा होनायनि थाखाय। दिनै बिनि खर'नि खानायखौ दि लान्था खालामनानै होनांगौ, दा साजा होनाय लाइना बेल' नङामोन, दस्रा गुबुन मेल्ला लाइन दंमोन साजा होनो हानायनि। दिनै सासे बर' बिमाखौ बर' हिन्जावफ्रा बिनि खानायखौ हनानै होबाय, थिगैनो बियो लाजि फोनांनाय जादों नोंथांमोननिब्ला, नोंथांमोन रायजो राजाफोरनिब्ला, बै जाय मावदों बिथांमोननिब्ला बे बर' हिन्जावखौ माने लाजि फोनांनाय जादों आरो ना। खिन्थु लाजि फोनांनो अनेक माने लाइन दङ। दिनै खर'नि खानाया बे हिन्जावनावल' गैया, खर'नि खानाया दिनै बै सोरबा सासे बे हिन्जावनि खानायखौ हमनानै हादों, बै हिन्जावफोरनावबो खर'नि खानाया दं, मान सनमाना बिसोरनावबो दं। बेखायनो मान सनमाना एखे समान दङ बयनावबो हिन्जावफोरनाव। आं गोबाव खालामला, नोंथांमोनहा भिडिअ क्लिपखौ नुनो मोनसिगोन, आं नोंथांमोननो भिडिअ क्लिपखौ देखायसिगोन। आंनि फंसेल' बाथ्रा बुंनांगौआ बेनो, जाहाथे बर' हिन्जावफोरनिफ्राय बेसेबां गिदिर दाय मोनोमोन साजा होनायनि सायाव लाइना बे जानाङाखि बिनि खर'नि खानायखौ लान्था खालामना होनांगौ। अनेक बाथ्रा थायो। थ' रायजोफोर, नोंथांमोनहा माबायदि मोनदों भिडिअ क्लिपखौ नायनानै लास्टआवहाय कमेन्ट खालामहैदो। आरो आंनि बाथ्रा बुंनायखौ जुदि नोंथाङा मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामना गालांदो। थ' रायजोफोर, गुसुं भिडिअ आं लाबोनाया बेनोमोन। थ' आं भिडिअखौ बेयावनो दोनबाय। थेंक इउ, बाय बाय। थ' रायजोफोर, नायदो नै सासे हिन्जावनि खानायखौनो माबायदि हाना होदों, एफाराब अननाय खालामनाङा ना आंनि बादिब्ला। आरो नोंथांमोनहा मा सानो कमेन्ट खालाम, लोगोसे चेनेलखौ सापर्ट खालामदो बेबादिनो अरायसम आसा खालामनाय थाबाय। आरो भिडिअखौबो नायना मोजां मोनदोंबा लाइक खालामना गालांदो। थ' रायजोफोर, कमेन्ट खालाम दाबाव, कमेन्ट खालाम।